सफैबाय लोगोफोर बोराया दहायनो सफैदों आंहा एकदम रुनिखाता ससेनिफ्राय ओंखारनानैसो आरो अबेबा जों उल्था गारिया लाफिनदों लोगोफोर गिथाव बाथावनो रुनिखाता थानायाव मानोबा गेराव खालामजोबथारदों थानायाव मानोबा नै लोगोफोर दाख्लै खामजोबनाया नै लांदांजोबलाय कक' बिफाङा सेस थैजोब्बाय औवा गय हौरै स्रां बिलाइ खामजोबदों सोरबा अर सावना होदों लोगोफोर कक' बिफाङा थांजोब्बाय ओमफ्राय अरा नै माबाया औवा मुराफ्रा नायलाय माबायदि जाजोब खामफ्रामजोबनाय बे खामनाबो मालायनि बारियाव थांदों मालायनि बागानाव थांदों बिफाया हौनै बिथिं माबा गायगासिनो दं फुलि लाबोना गायफैदों माबा फुलि गायफैदों समखौ मोना नालाय गैला कक' बिफाङा थैजोब्बाय जारलासो बै हाखराव नुहुरलायबाय लांदाङा